खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मिउजिक इउटुब चेनेलाव गोसो गोथारै फिन बरायहरनाय थाबाय। आङो दिनै मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। माने आङो दायो गोजान जायगायाव थांगोन। माने दायो टाइमा 11टा बाजि जाबाय। आङो 12टायावहा गारि उथिगोन। दायो आङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरो लामाथिं। दायो आङो थांनो नागिरदों। बिदिब्ला नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो। दायो आङो थांनोसै। नै खोमसि, लामायावबो रावबो गैया। माने ओरैबायदि खोमसि आरो आं हारसिं थांगासिनो दङ। गिनायबो मोनलाय लायदों जोंनि गामियावनो। नायलांबाय थादो नै बिदिब्ला लोगो फैबाय। सफैबाय नै लोगो फैबाय। आंहा लोगो मोनबाय। माने नुवा दै, बिराद खोमसि आरो उपाय गैया। दायो हरनि 11टा बाजि जाबाय। नायलांबाय थादो बिदिब्ला आं दायो गारि गाखोनायखौ आं दिन्थिगोन। नै दायो जोङो थांनो रेडि जाबाय। नै उथिजोब्बाय गासिबो। दायो हरनि 1टा बाजि जाबाय। जोङो दायो बिनिफ्राय जों ट्राइ खालामनानै थांनोसै आरो नै जोङो दायो स्टार्ट खालामबाय। नायलांबाय थादो नै। लेट्स गो। नै सफैलायबाय जोङो। मा जायगा होनोमोनलाय बेखौ? बिनिया मामोनलाय? आदिखुला न' मुंख्लंथावसोनो। आरो बिसिं नै मामोनलाय बेयो? नै बाब जाखालै खिन्थु नै बाब हालालै बिदि रावबो ससमा लाबोदों। दायो बराफानि सफैलायबाय नै। शिलं मोनबाय। जोङो बराफानि फैदों। बराफानि बारे मा जाखो नोंलाय? फिउस जाहांसो नुबाय माथो। मा जाखो बारे? जोबोर मजा आलदा जासिगोन माथो। बोरै जागोन दै जाला गसिगोन। नै जा आरो ससमा गोसोम गाननानै बेबायदि नै शंकर जाहा माथो ससमायानो हा गोरोब्ला सिङाव सिलायो गेलेगेर बोरै आयौ जेने सिमां मोगथां सफायदों नोङो बाहाय बुंना होरा गोजोननाय मोनदों ना मोनाखै बुं दुखुसो माने दुरबल जाबाय गथा मोनजानांसिगोन सेस बिसोरो सेस बेनो शिलं हायग्राया सेस बांलादेश सुखसिना गिखादों सुखसिना सेस सेस
दायो मा जागोन नोङो Saya roti gangba जागोन रुटि गांबा प्रडाक्टआलाय खैथा जानो हागोन सयथा भालालै गैला सेस थांबायनो ससमा Hero dulu ना नुदों दा एबारसो दासो जादों औ मोजां नुदोंमोन ना जा मोजांलै लोगोफोर नै नोंसोरबो फैनोबा फै बेरायनो जोंबो खस्थ'यै फैदों दायो जोङो दुवान सिंसिम ब्रिड्जआव दायो दंफैयो जोबोर बिउटिफुल बिसिं नै हिल्स जोबोर समायना जोबोर मोजां भिउ फैयो आरो दायो सान्दुं गोसा नालाय दा मोदानजोबदों आरो जोङो मेंबायबो गोजाननिफ्राय फैनाय नालाय स' बेसेबांखिनिखौनो आं बे जायगाखौ आं बेसेबां दोनथ'बाय आरो जोङो गुबुन जायगायाव थांलायनोसै